नै दायो जों बेलेग पार्कआव फैलायबाय आरोना पिकनिक जाखांनानै सफैबाय जोङो नै पार्कआव दायो बेलेग पार्कआव बेरायफैलायबाय आरोना बे खाथियावनो जेबो गैया ओरैनो बेरायनो मोजां जायो आरो बेलासिफोराव बेनिखायनो फैबाय बेरायथावथाव ओरैनो जाखांनानै दायो बेरायगासिनो माखासेया फैयाखै जों गारबोबाय नेबाय थायासै जों सानैल' फैग्रोबाय आरोना दा फैबा खिन्थानोसै नोंथांमोननो साबैसे फैदों बेरायथाव जायो जायखिजाया ओरैजाय मा होनो नै फुख्रि गिदिर दङ आरोना ओमफ्राय बेहाय ना गिदिर मोनबाय ना हरदोंमोन नालाय दासो रं आरि होगासिनो दां नै दासो बानायहांगासिनो आरोना जेबो गैया आरो जा मोजां बानायदों आरोना बे सासे मालिकनि न'सो खोमा आरोना बेयो ओमफ्राय बेयावनो ओरै नै लोगोफोर नाया नै बिदिनो मोजां आरोना नै लोगोफोर गोथौथार बैहाय थाहै नै लोगोफोर नायदो जेल बेयाव जिरायजायो नोबो जिरायजा
बाय बाय बेखिनियानोमोन आरोना भिडिअ'आ जों थांसै दायो न'आव बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन